दिनै जोङो नैबे समावहाय टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुलाराय आसामाव रायजो जानाय साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरखौ जोङो खावलायनो सानो बा नैबे मेसेजजों होनो सानो दि आथिखालाव हरखाबै जितु मोनसे गिख्रंथाव कर'ना भाइरास होननाय मोनसे भाइरासनि जितु मोनसे भाइरेल सोलिगासिनो दङ आरो दिनै जों नुनो मोनदों दिनै दुलाराय भारतआवनो तथा चाइना इटालि भारत आरो गुबुन गुबुन हादरफ्राव दिनै गिख्रंथाव कर'ना भाइरासआ दिनै साग्लोबजोबदों जायनिखि जोङो खोनायोब्लानो जोबोद थोर थोर मोनसे सोमखिखांनाय फैयो आरो दिनै नैबे बुब्लियाव दिनै भारत सरकारा गाबोनो मोनसे एनाउन्स होनानै दोनदों फुंनि 7टानिफ्राय मोनानि 9टासिम जाहाथे साफ्रोमबो भारतआव थानाय साफ्रोमबो सुबुङा जाहाथे न'आवनो थायो फुंनि 7टानिफ्राय 9टासिम खार'ना जाहैबाय गाबोननि दिनाव फुंनि 7टानिफ्राय मोनानि 9टासिम भारत सरकारा मोनसे बेबस्था खालामदों जे गोजौ लेभेलाव मोनसे कर'ना भाइरास होबथानायनि जि मोनसे गेसजों जि कारफिउ होनाय नैबेबायदि हाबाफारिखौ लादों ओंखायनो भारतनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदिया ससियेल मिडियानि गेजेरजों खुथार खुथार खावलायदों जाहाथे गाबोननि सानसेखौ गाबोननि समफारिखौ जाहाथे भारतआव जिउ खुंनाय साफ्रोमबो फिसाफ्रानो भारतनि नागरिकफ्रानो जाहाथे बे बिथोनखौ मानियो आरो दिनै जोङो बुंनांगोन दिनै जोङो खोनानो मोनबाय थादों जेराव चाइना बायदि जायगायाव जाजेनदों जेरै भारतनिख्रुइबो चाइनाया जोबोद मोनसे एडभान्स मोनसे कान्ट्रि दा चाइनाफोरबायदि जायगायावनो दिनैसिमबो कर'ना भाइरासखौ होबथानायनि फोसाबनायनि दिनैसिमबो कुनु दिन मोनसे मेडिसिन आरो भेक्सिननि बेबस्थाखौ मोननो हायाखै आरो दिनै खोनादों इटालिफोरबायदि हादोराव भारतनिख्रुइ बेसेबांबा एडभान्स मोनसे कान्ट्रि बैफोरबायदियाव गिदिर गिदिर डक्टर साइन्टिस्टफोर दङ दा बैफोरबायदि इटालिफोरबायदि कान्ट्रियावबो दिनै हाजार हाजार सुबुंफ्रा हरखाब जिउ खोमानो गोनां जादों बेखौ नायोब्ला दिनै जों भारतआव रायजो जानाय सासे नागरिक हिसाबै जोङो जोबोद मासे गिख्रंथाव एबा सोमखिखांनाय फैखाङो जोंनि गोसोआव ओंखायनो दिनै भारत बायदियाव जुदि कर'ना भाइरासआ जुदि जोंखौ जोंनि सुबुं माहारिखौ जुदि नाख्रेबनो गोनां जायोबा दिनै जोबोद मोनसे सोमखिखांनाय मोनसे थासारि फैगोन खार'ना जाहैबाय भारतआ दिनै मोनसे जौगाखां मोनसे हादोर दिनै भारतआव गोबां गिदिर गिदिर डक्टर साइन्टिस्ट दङब्लाबो दिनैसिमबो दिनैनि तारिखसिमबो दिनै कुनु मोनसे कर'ना भाइरास होबथानायनि भेक्सिनानो जा दा मेडिसिनानो जा कुनु मोनसे बेबस्थाखौ जोङो जाफुंनायखौ जों मोनाखै